Kesani si nyang ni banyak ni kursi kau betak kesani si banyak. Ni baru thulai kan thulai kya? Bororo arata. Sekolota. Boro. Oh, tadi hati pas saja. Oh, tu haman karena nom sih sih. Ni nor kan naik pun mana lihat tan. Aing kan nanti wajib no. Bakro yang patah. Ha, odek kan center. Pun orang foton kan lah yang tu. Budala pasti kemakal. Hari homkai. Iku rono bang wag boy wah punok tongan ni. Pun khemang uro. Orang kan ni kasih tong. Norok Saimano Mia 30 June 2021 साल मारियो सापुं दिबोर बाय खेनिचिमी रूप खेवाती थैमा बाय बेलाय खेनु तिनिति प्रासा आमचाय हाथाय तलाव तंग तंगनाय नक कुथा नक खाय तंगनाय रकनि बेलाय खेनु नक नुखुं बाय बायखा आबानि बिसिङो जों गोबां माति प्रासा गोबां तंग थेनु जों कक्तमा मानखा नक बायजाक मानि लामा कुआक मानि रक फियाबा जतनि से इफेक्ट ओंखा जिनि 11 महारानी पोट एडिसि कन्स्टिट्युएन्सि नि बिसिं क्लायनाय यां तुई कर्म आमचाय बेलायखेन तुई कर्म एडिसि विलेज बेलायखेन अरो ओंगियाफानो 35 থেকে 45 परिबारनि नक नुखुं न बाहायके हाकुआनि फैमाबाय वाति गोबां फायै तुइलमुय नक बायमानि अबहाय इफेक्ट ओंखा completely damage ओंखा 13टा मटर completely damage ओंखा एके मियाव कक्तमा मान यागुलो SDM DM बरकनो जों फुन खायखा फुन खायमान परे कक्तमा मान खबरक जतन र फाइनाय थांबायबायखा ताय एसेसमेन्ट खायगानाय एके जों एडिसि प्रशासन थाके बाहाय ताबक आं बाय थाङानि निर्वाचननि चंबारिनि आमचाय बा आंबो फाइनाय फैखा बेलायखेनो प्रब्लेम बेलायखेनो डैमेज जोंबायखा नुखुं 13 ताला एकदम डैमेज थांखा एके अबो कोनि डिजास्टार मैनेजमेंट नि फाइसिंति अबो माहायके बानकुंद्रि फायके नगबार कतर फायके तैलम खाके वाति गोबां फायै नक वा खाके बरकनि फाइसिंति पार्शियल डैमेज कमप्लीट डैमेज इंजुरी अब हेरकनि बागै बरकनि फान दङ रां दङ आबोनि लगे लगे ताय हा कुफुं नखलाराव हा फायमानि लामा कुफुं थांमा आबारावनो बाहायनो माड रिमूवल नि प्रोजेक्ट बरनि थानि बरक खालायो ओके ताबक सजाति प्राय 13टा नुखुंनि लुकरक न नग तङै माय आङो र नखातला स्कुल तङै तङै जाव बरकनो सिबिर खेतरि मा तंखा जों दाखि दाखिनो DM नि थानिबो कक साका बरकनो दाखि दाखिनो बरनि रिलिफ फान्ड नि बिसिंति बरकनो दाखि दाखि सुबानानि के जों बाहायनो तिनि अबहाय घटना आंमानि परेनो कमता कि लाम सेरगो अंखा कक्तमा मानै जों एडिसि नि जिनि CM बरम गनां पूर्ण चंद्र जमाते बाय फुङाय सिरिसिनि नांकक सालायके जों तामखाय बरकनो चिनि फासिंतिबो किसा रां चिनि थानि रां करि फानो तो फानो चिनि तिफ्रा सारकनो जों अमायके ताबक लामा नक बायजाकनाय हुक बायजाकनाय तंग थाइकेरिन जानाय कागज पत्र रखसे से करि खागदा नक खुंनि रिचु माइ जत फर्निचर हा बिसिं मांसेको बरकनो जों बाहायके चुबायमान आबो जों ताबक हरक थाङै जों तसे कक सालायनाय चिनि महाराजा बाहायनो फायगानि खनाव एके जों बरकनो चिनि एडिसि हाफांनि फाइसिंतिबो जों किसा चुबायमान आबानि बागै जों जातियकनाय आं पयमुं चिनि DM मेडाम ताय चिनि तेलेंगानानि SDM सारनो आं पयनाय जे डिजास्टार मैनेजमेंट नि जे बरक तंमानि बा volunteer तंमानि बरक ओ जागा जे हाक वाकजाक बा नक वाकजाक जे नक बायजाक आबरंनो मैनेजमेंट खायना बगै बा हारक नरना बगै क्लीन खायना बगै आबरंनो बरक फाय किसा खायरि फायतु कारण बेले बेसरपखौ आबो ओंखाय आबरंनो बरक जुदि दाति फाय खायरि फैगोनखाय जोंनि पारानि पाब्लिक बेरेखायनो हामजांनाय तै जाजांनाय ओंखाय आं आबोनो आपिल तननाय जोंनि SDM ताय BDO ताय जोंनि DM मेडाम नो हानि
आं अरो ताबुक चिनि 2021 चिनि एदिसे हाफां फाइमान परे आनि मुं डक्टर बिदेश देबरमा अरोनि तिकरम बिसिनि तिकरम डेभलपमेन्ट कमिटि नि खामानि आरोनि चेयारमेन हिनि संगाय जात।